राजा नोंथांमोन आङो नैबे मानसिखौ माने बर' मानसि नंगौना नङा आं फोथायनो हायाखै आरोना मानोना दा बर' मानसिबा सासे बर' बिमाब्ला सासे बर' आइजोब्ला बे मानसिनि खुगायाव माबायदि इसेबां गाज्रि सोदोब ओंखारनांगौ जाखो माबायदि इसेबां मैला बे सोदोबा ओंखारनांगौ जाखो थारैनो आङो बिनिखायनो आङो बेफोरबायदि सोदोबनिफ्राय बे मानसिखौ आङो बर' होनना फोथायनो हायाखै माने आरो बिनि रायलायनायाबो माने बर' बायदि जाखाया मानोना बर' बायदि नङा आरोना बिनि रायलायनायफ्रा माने ओरैबायदि बिनि आरो नोङो बिनि चेनेलाव हाबनानै नाय बियो बिनि गाननाय जोमनायाबो मालाबाबो बर'नि गैया बर'नि गाना बियो आरो सोरबा बेक्तिया सोरबा मानसिया माने बिनि बिदिनो देहानि स्ट्राकचार देहानि गठन देहानि दाथाय माने बे दाथायनि सायाव माखासे कमेन्ट लिरदों थ' बेबादिनो ससियेल मिडियायाव फैबाय जेब्ला गोबां मानसिया गोबां कमेन्ट लिरगोन सोरबा बाख्नायनाय लिरगोन सोरबा गाज्रि लिरगोन सोरबा ना बायदि बायदि माने गोबांनि थ' जेसेबां गाज्रि दं बिनिख्रुइ बांसिन मोजांबो दं आरोना थ' नाथाय दिनै फैनानै बियो ओरैबायदि खोथा बुंफैबाय ओरैबायदि मैला राव बाहायफैबाय आरो बेखौ दिनै बियो ससियेल मिडियायाव दिनै हगारनानै होबाय थ' बियो ओरैबायदि जोंनि थाखाय खोब लासिं सिं माने ससियेल मिडियायाव बर' रावजों बर' भाषाजों बेबायदि गाज्रि राव ओरैबायदि गाज्रि ओरैबायदि मैला जाय रावखौ माने खोनासंथावा मुगैजाथावना निकृष्ट माने एकदम लासिं सिं जघन्य निगन्य भाषा आरोना बे एकदम ओंथि गैयै एकदम थ' बेबायदि भाषाखौ बियो बुंफैदों थ' खोब लासिं सिं जोंनि उन्दै बर' लाइमोन गथ'फोरनि थाखाय बर'फोरनि थाखाय जोबोद लासिं सिं होनानै जों बेखौ साननानै लानो हायो आरोना थ' आं सानो बे समाव आं खावलायो बिथांनिसिम आंनि खावलायनाय मानोना ससियेल मिडियानि भिडिअ क्रियेटर जाब्ला जेब्ला गोबां अनेक बायदि लिरखागोन आरो बै गाज्रि कमेन्ट लिरनायखौ गावनि खुगाजों फोरमायनानै होयोब्ला बुङोब्ला रायोब्ला आरो बै मानसिखौनो गाज्रि सोदोबजों रायोब्ला बुङोब्ला बै जाय मानसिया कमेन्ट लिरग्रा बेखौ रावबो मोनथिला मोजाङै बिनि सिनायनायथ' गैला नालाय सिनायनो हाला नालाय जाय बे मानसिया बुंग्रा बे मानसिनिसो माने मान सनमाना जों थांनायखौ नुनो मोनो आरोना थ' बिनिखायनो आं खावलायो जाहाथे सोरबा कमेन्ट सेक्सनाव लिरनायखौ लानानै जाहाथे फैनानै नैबेफोरबायदि माने गाज्रि राव आरो सोदोबफोरखौ जाहाथे कन्टेन्ट क्रियेटर आरो भिडिअ क्रियेटरफोरा माने जाहाथे ससियेल मिडिया प्लेटफर्माव फेसबुकाव जाहाथे बाहायफैया बेखौ आं बे समाव नोंथांमोननिसिम गुबैयै खावलायनाय थाबाय आरो नोंथांमोना खोनासंनो हागोन भिडिअखौ आं ससे दामनानै होनोसै आरो आंखौ मा एलियन नुदों नोङो हा नुम्फानि फैसा साला लोदै जाग्रा फिफानि मा बिदि बानायबाय थायो आंनि फट'खौ नोङो माबारनो फट'खौ डिलिट खालाम सैमा बांग्रा सिफा जाग्रा साला फट नोंखौ मोनबा नै